गिदिर मोनसे हानजा सरनाय हाबाफारि मास मोनसे सिगांनिफ्राय जोङो UPPL हानजानिफ्राय बिटिआरनि गुबुन गुबुन जायगायाव गोजोन आरो खौसेथिनि रेलि जों खालामदों आरो बेनि गुबै थांखियानो जाहैबाय जे फैबाय थानाय समाव थांनाय समनि जि गाज्रि सममोन बे जाहाथे रिपिट जाया आरो फैबाय थानाय समाव बड'लेण्डआव बर' माहारिनि गेजेराव आरो गुबुन गुबुन माहारिनि गेजेराव अराय गोजोन आरो खौसेथिया थायो आरो अब्लासो जोङो बे ओनसोलखौ बुहुमनि गुबुन गुबुन जौगानाय ओनसोल बायदि जोङो जौगालांनो हागोन आरो बे 5 बोसोराव गोजोनखौ जोङो लाबोनो हादोंखायनो दिनै जोंनि सोलोंथाइ जोंनि समाजारि बिथिं जोंनि रांखान्थि गुबुन गुबुन बिथिङाव जोङो गोबां खामानि मावनो हादों दा नंखायनो नैबे रेलिनि गेजेरजों जोङो UPPL हानजाया बेखौनो रोखा खालामदों जे UPPL मडेलनि राजनितियाव जोङो खौसेथि गोजोन रैखाथि आरो सोरगिदिं जौगानायनि हाबाखौ अराय सम मावलांबाय थागोन आरो बिनि थाखायनो बे रेलिनि गेजेरजों हारि माहारिनि गासैबो सुबुंखौ लानानै जों आवगायलांनो थाखाय बे रेलिखौ लानाय जादों दिनैनि सुबुं दोहौखौ नुनानै क'क्राझार जिल्ला हिसाबै माबायदि मिजिं खालामदों UPPL हानजाया रायजोफोरजों दङ आरो रायजोफ्रा UPPL हानजाजों दङ जों रायजोफोरखौ गोसो गोरबोजों अनदों सिबिदों माने आगोलनि BPFनि समाव दादागिरि खालामोमोन बायदिसिना थासारि बिथांमोना हिंसायारि थासारि बे समाव बायदिसिना थासारिखौ कन्ट्रल खालामामोन दा दिनैनि समाव जोङो खुनु रोखोमनि दादागिरि गाज्रि थासारि जों जानो होआखै रायजो राजाफोरखौ जोबोद मोजाङै संसार जानायाव बिथांमोना मदद मोनदों बे गासैखौबो नुनानै दिनै बर'जों लोगोसे गासैबो हारिया ओंखारबोदों आरो UPPL हानजाजोंनो फैबाय थानाय जे बिसायख'थि बेवहाय सरकार दानो थाखाय बयबो आवगायनानै जोंजों आखाइ हमलायफैदों क'क्राझार जिल्ला हिसाबै दिनैनि समाव UPPLआ जोबोद स्ट्रं 12टा समस्तियावबो UPPLआ जोबोद स्ट्रं आरो एबारनि बिसायख'थियाव क'क्राझारावबो UPPLआनो बांसिन मासि मोनगोन